बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव दा GDS पोस्ट अफिस साख्रि दा फाइनालि थार्ड लिस्ट ओंखारबाय स' बेयाव नोंथांमोना चेक खालामदो जायनि लिस्टआ दङ स' नोंथांमोननि साख्रि स' बेनो जाबाय GDS एबा पियन साख्रि 10 बेनिफ्राय 13 मिनि लेटेस्ट आपडेट स' नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालामनो हागोन आं डिसक्रिप्सनाव होना दोनदों चेक खालाम बेनो जाबाय डाइरेक्ट साख्रि एग्जाम गैयालासे स' लोगोफोर गोबाव खालामा जों थांगोन अफिसियेल वेबसाइटआव जायफ्रा आंनि बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान स' नोंथांमोना साबसक्राइब खालामना ला मानोना गोबां साख्रि फैगासिनो दङ आरो लोगोसे नेक्स्टआव 10,000 नि बारा भेकेन्सि फैगोन आसाम स्टेटनि एन्ड BTC नि नोंथांमोननि 5,000 नि बारा भेकेन्सिस फैगोन बेनो जाबाय ग्रेड 3 ग्रेड 4 हिसाबै स' बिदिब्ला जों थांनि फै अफिसियेल जोङो वेबसाइटआव एन्ड बेनिफ्राय नटिफिकेसन जोङो नायनोसै रिजाल्टनि स' दायो जों फैबा अफिसियेल वेबसाइटआव स' नोंथांमोना इन्डिया पोस्ट अफिस अनलाइनाव बेयाव फैनानै रिजाल्ट नायनो हागोन एन्ड बेनिफ्राय जायफ्रानोखि लिस्टार दङ स' नोंथांमोना डकुमेन्ट भेरिफिकेसन थाखाय थांनांगोन आरो बे बाथ्राया जाहैबाय दा बे पोस्ट अफिसनि साख्रियावहाय मेक्सिमाम खायसे जइन जाबाय नाथाय खायसे जइन जायाखै जायनि जाउनाव फार्स्ट लिस्ट सेकेन्ड लिस्ट बेनिफ्राय थार्ड लिस्ट नोंथांमोना मोनदों एन्ड बेनिफ्राय फोर्थ लिस्ट मोनगोन नामा स' बेनि सायाव समाजसो मिथिसिगोन दा गोबां लिस्ट ओंखारगासिनो दङ मानोना बेनि जबा खायसेनिया फसायाखै बेनो जाबाय सेलारि अके 10,000 निफ्राय एबा 12,000 सेलारि मोननाय जायो GDS आव अके हमना ला पियन लेभेलाव बे जाबाय कन्ट्रेक्चुएल जब जायनि जाउनाव एग्जाम गैया डाइरेक्ट एग्जाम गैयालासिनो साख्रि बेनो जाबाय पार्सेन्टखौ लानानै अके स' पार्सेन्टखौ लानानै एग्जाम गैयालासिनो साख्रि जायो GDS आव आरो बे क्वालिफिकेसना जाबाय 10 पास अके स' 10 पास जानाय लोगो लोगोनो बे पस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो स' बिदिबा जोङो बे रिजाल्ट सिटखौ नायनोसो फैदों माबायदि बेसेबां पार्सेन्टफोर लादों जों बेखौबो नायगोन स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम जोंनि बे थार्ड लिस्टखौ नायगोन स' बे जाबाय नै स' नोंथांमोना नुनो मोनदों बेहाय स' माखासे लिस्ट आउट जादों जेराव पार्सेन्टआ 92 दङ बेनिफ्राय हमना ला 94 दङ बेनिफ्राय 85 दङ स' मेक्सिमाम 80 नि बारा गोजा अके स' 80 नि बारा गोजा थ' जायफ्रानोखि नोंथांमोना बे रल नाम्बाराव दङ स' नोंथांमोना सेलेक्ट खालामनो जादों बा नोंथांमोना बेवहाय मोनबाय आरो जेरैहाय कालचार डिभिजन दङ आसाम एन्ड बेनिफ्राय दरं दङ एन्ड बेनिफ्राय गोबां रोखोमनि दङ गवालपाराबो दङ स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो एन्ड बेयाव जायनि रल नाम्बाराव दङ स' नोंथांमोना थांनांसिगोन डकुमेन्ट भेरिफिकेसनाव आरो बेनो जाबाय नोंथांमोननि डेटआ एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना माब्ला थांनांगोननो बेनो जाबाय 22 नि सिगां अके 22 नि सिगां गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना लांफानांगोन लोगोसे सेल्फ टेस्ट होना लांनांगोन नोंथांमोनाहाय गासैखौबो नोंथांमोना जाहाथे अरिजिनेलखौ लांनानै गांनै फट'कपिस लांफा एन्ड बेनिफ्राय डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना लांफाजोबबानो जाबाय स' बेनोमोन पस्ट अफिसनि साख्रिनि आरो बेनिफ्राय मोनसे बिग आपडेटआ बेनो GDS बायदि साख्रि जइन जाय गोबां थागोन जेरै हमना ला ACC थागोन GDआव हमना ला बेयावबो पस्ट ओंखारबावगोन नेक्स्ट लेभेलाव बेनिफ्राय आसाम ADRE अके स' ADRE आवबो गोबां पस्ट ओंखारगोन बेयावबो खायसे जइनिं जानाय नङा एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट नोंथांमोननि लिस्ट ओंखारगोन स' बेनोमोन दिनैनि फिसा आपडेट